आसामनि गलाघाट जिल्लानिफ्राय DIT लिटिल मास्टाराव उइनार जानो हानाय बिथां नबजित नार्जारिखौ दिनै मिरु एप्सआ क'क्राझाराव बरायदों। बिथांनो थुलुंगाखां बान्था महरै 1,01,000 बान्था महरै बिथांनो बावहरदों। लोगोसे आसामनिफ्राय गुबुन गुबुन हारि माहारिनि आफादफोरखौबो बिथांखौ बरायनाय एबा मान बावनायखौ जों नुनो मोननाय जादों। फै जोबजासे जों बे भिडिअखौ नायनानै बिथांनि सोमोन्दै खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बयखौबो आं नबजितनि बिमा जानानै दिनै आं माने आं मा होनगोन बुंनोनो राव गैया बायदि जादों। माने जिबायदि जोंनि आसामाव दैबानाजों थाब्लाबो जोंनि बर' हारि जाथों अयन' हारि जाथों आंनि फिसाला नबजितखौ DIT लिटिल मास्टारनिफ्राय गावनि गोसोनि मबाइलनि नाम्बारजों थुसननानैबाबो दिनै नबजितखौ आशीर्बाद होनानै भट होनानै आसामनि बा बर'नि बा मालाय जिखुनु माबानि बाबो बेखौ जिखायनानै जोंनि आसामनि मुंदांखा खालामना लाबोबाय। बेनि थाखायनो आं दिनै माने बुंनो गोनां भाषा जेबो गैया जाबाय आरो ओंखायनो बहुत मोजां मोनदों। लोगोसे हारिमु आफाद MLA MCLA EMCM गासै नेताफ्रानो बाहाय बरायदों। गोसोआव मा फिल खालामदों? इयुन समाव नोंथाङा मा एनकारेजमेन्ट बिबुंथि होनो सानो? आं बेखौनो बुंनो सानो फैगौ दिनफोराव बिदिनो हेफाजाब होबा आंनि फिसाला नबजितखौ आरो जोंनि हारिफोरा जाहाथे आरो गथ'खौ दावगालांनो थाखाय मोनसे आयदा होनाय बा मोनसे रावजों आवगायलांनो थाखाय बयबो जाहाथे आशीर्बाद होबा आरो दावगालांनो हागोन आंनि फिसाला नबजितआ। बर्थमान बिनि गोसोआ बहुत आरो दा करिय'ग्राफ जानो गोसो आरो गुबुन गुबुन हारिनि आरो गिदिर गिदिर माने चेनेलाव थांनो थाखाय गोसोआ माने गावनि गोसोजों गाव माने बुंगासिनो दं आं गिदिर गिदिर माबा चेनेलाव थांलायसिगोन आरो बयनिबो जुदि सापर्ट मोनोबा फिसाला नबजितआ आंनि होमबा आं आरो जोबोद मोजां मोनगोन रायजो राजा बिथांमोननि सेराव आं बेखौनो आरज गाबनानै जोहोलाव तेजस्वर बान्थाखौबो नबजितनो होनो थांगासिनो दङ। मा मोनसे सानो गोसोआव माबायदि? आं दा बुंनोनो भाषा जेबो गैया आं जोबोद मोजां मोनदों। बयबो जोंनि हारिफोरा आं नबजितखौ गोसो गोरबोनो आग बारायनानै लादों। ओंखायनो आं बुंनोनो माने भाषायानो गैया जाबाय दिनै। सबसे पहले सभी को मेरा नमस्कार और ये मैसेज देना चाहती हूँ सभी को कि सभी लोग सपोर्ट करें हमें। और जैसे कि नवोजित ने आज असम के लिए विनर होके आया, असम के लिए गौरव है। नवोजित तो सभी लोग छोटे छोटे जितने भी बच्चे हैं, जैसे मैं कर रही हूँ, अगर हमारा असम के जितने भी टीचर्स हैं सभी लोग अगर अपना 1 घंटा भी किसी बच्चों को, क्योंकि हमें कभी टाइम फ्री मिलता है पर हम लोग उसको देते नहीं है। सिर्फ मैं चाहती हूँ कि सिर्फ पैसा से नहीं होता सब कुछ चीज़। मैं चाहती हूँ कि अगर 1 घंटा हम लोग बच्चे को फ्री में भी देना तो वो बच्चा हमारे लिए ऐसे काम करेंगे जैसे कि आज नवोजित ने किया है, असम के लिए फर्स्ट पोजीशन लेके आया है। तो हम लोग उस 1 घंटा या फिर 2 घंटा हमारे लिए बड़ी बात नहीं है। तो मैं चाहती हूँ कि हर टीचर्स जितने भी है यहाँ पर और जितने छोटे छोटे बच्चे आ रहे हैं तो सभी के लिए ये हेल्प कीजिए और आप सभी लोग बहुत ज़्यादा सपोर्ट कीजिए उन लोगों को। देखिए असम में विभिन्न जगह में छोटा छोटा बच्चा लोग ऐसा एक्स्ट्रा नॉलेज देखी है, लेकिन ये स्कोप नहीं मिल रहा है। इसके बारे में क्या बोलेंगे? स्कोप नहीं मिल रही, वही एक प्रॉब्लम है कि अभी ऐसा हो रहा है कि टैलेंट को ऐसा बोलना तो नहीं चाहिए, पर मैं ये बोलना चाहती हूँ कि टैलेंट को हम लोग खरीद नहीं सकते। अगर टैलेंट कहीं पर ज़्यादा होना तो हम लोग अगर थोड़ा भी पुश करें उसको, वो बहुत बड़ा अचीव करके आ सकते हैं। तो मैं चाहती हूँ कि सभी लोग उस चीज़ को समझें और बच्चे को आगे लेके जाए। थैंक यू सो मच।